जों बयबो मिथिबाय जे 10 डिसेम्बर खालि चिरां आरो क'क्राझाराव बिटिसिनि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ आरो बे बिसायख'थिखौ लानानै गोबां हान्जाफ्रा गाव गावबागाव फोसावदिंनाय हाबाफारिखौ खालामगासिनो दङ। दिनैनि तारिखाव इउपिपिएल हान्जाया 30निबो बारा सिट लानानै सरकार दानो थांगासिनो दङ आरो बे बाथ्राखौ मिथिनानै बिपिएफ हान्जाया इउपिपिएल दोलोनि हेंथायै गोबां बाथ्रा गोरोन्थि फोसावबाय थादों। बे माखासे बाथ्राफोरखौ लानानै आं इउपिपिएल दोलोनि जानानै माखासे स्पष्टकरन होनो नागिरदों, खेंफोरथि होनो नागिरदों जे गुबैयै जोंनि 13 नम्बर चिराङाव जे जोंनि दोलोनि इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि मावथि ब्रह्म हाज'वारिया इउपिपिएलनि बिजाथि महरै गसंदों। दा बेवहाय जोंनि बिपिएफनि मन्थ्रि बिथाङा चन्दन ब्रह्म बिथाङा बायदिसिना बांसावबाय थानायखौ जों खोनादों जे इउपिपिएलालायनो बिजेपिनो हगारबाय। बे बाथ्राया एखेबारे नंखाय आरो बेवहाय हगारनायनि बाथ्रा गैया आरो जों 13 नम्बराव इउपिपिएल हान्जायानो देरहागोन, बे बाथ्रायासो थार। गतिके साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बेबायदि गोरोन्थि फोसावनायनिफ्राय खोनासंनायखौ जोङो बन्द' खालामनाया मोजां आरो जोङो जयैनो रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन जे इउपिपिएलनो भटखौ जाहाथे होयो, ट्रेक्टरनि सबियाव जाहाथे भटखौ होयो आरो बेवहाय जेननायनि बाथ्रा गैया। जों चिरां जिल्लायाव 7टा समस्ति दङ आरो बे 7टा समस्तियावबो जोङो देरहाजोबगोन, बे बाथ्राया दिनै रोखा जानानै फैबाय। बेजों लोगोसेयैनो आं मोनसे बाथ्राखौ फोसावबावनो लुबैदों जे इउपिपिएल दोलोआ पावाराव फैनाय लोगो लोगो जोङो गुबैयै चिरां जिल्ला आरो क'क्राझारनि जेसेबां जोंनि गावबुराफोरनि जेंना दङ, जाय गावबुराफोरनि पस्टआ दासिमबो रेगुलाराइज जायाखै, बे रेगुलाराइज जायै पस्टखौ जों रेगुलाराइज खालामगोन, बे बाथ्राखौ जों फोसावबाय आरो गासैबो गावबुरा बिथांमोनखौ गाव गावबागाव दायित्व लानानै जाहाथे बयबो रायजो राजाफोरखौ भट होनायाव मदद खालामो, आं बेखौ खावलायो। आरो गुबैयै जोंनि इउपिपिएल दोलोआव मानो भट होनांगौ रायजो राजाफ्रा, बे बाथ्राखौ आङो रायजो राजाफोरनि गेजेराव गेबेङै फोरमायनो लुबैदों। जे सेथि बाथ्राया जाबाय जों गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों बिटिआर सुक्तिखौ जोङो मोनबाय। बिटिआर सुक्तिनि गेजेरजों एनडिएफबिनि जेंनायाबो जोब्बाय, बड'लेण्डनि आन्दलनाबो दिनै जोबथ'फैबाय। दा जोङो गिदिर मोनसे पेकेज जोङो मोनबाय। जोंनि ओनसोलखौ जौगाहोनांगौनि थाखाय बोसोरथामाव जों 1500 कोटि दिनै जों मोन्दों आरो बेवहाय इउनिभार्सिटि फैबाय, मेडिकेल कलेज फैबाय, दालां बान्दो बानायनायनि थाखाय फैसा फैबाय, गोबां मोनसे थासारि जोंनि गेजेराव फैबाय। आरो गुबैयै थांनाय 15 बोसोराव बिपिएफआ जेरैबायदि सासन खालामबोबाय जे जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जेबो मावनो रोंदिया, जोंनि आबादारिफोरनि थाखाय जेबो मावनो रोंदिया, जोंनि शिक्षाखौ जौगाहोनांगौनि थाखाय बेबस्था जेबो लादिया। थ' बेफोर गासै बाथ्राफोरखौ लाजोबनानै जों दिनै बिटिआर एकर्ड खालामनानै उनावबो बिथांमोना बिपिएफ हान्जाया जे बिटिआर एकर्डखौनो गावसोरनो जेला एकर्ड खालामो, एकर्ड खालामनाय समाव बेखौ मोजां होननानै बिसोरबो सहि होबाय आरो राजनितिक खारनाव दिनै बिटिआर एकर्डखौ जेबो गैया होननानै बुंबाय। बेबायदि मोनसे उल्टां फाल्टां जि सिन्तानि जि राजनितिक दोलो बिपिएफ, बेखौ दिनै भट होनायनि बाथ्रा गैया। गतिके रायजो राजा नोंथांमोनखौ जों इउपिपिएल हान्जानिफ्राय खावलायो जे गोजोन लुबैयै, जौगानाय लुबैयै बिटिआरनि उल्था खालामग्रा बे बिपिएफ हान्जानो रावबो भट होनो नाङा आरो इउपिपिएल हान्जानो भट होयोब्ला बिटिआरखौ जाफुंहोनो हागोन, जोंनि गेजेराव गोजोन सान्थि जों गायसनहोगोन, जोंनि गोरिब गुन्द्रानि न' गैयैखौ जों मोनहोगोन, जोंनि गेजेराव लामा सामा जागोन, स्कुल कलेजनि परिबेसा मोजां जागोन, इउनिभार्सिटिफ्राव मोजां थासारि फैगोन आरो गुबैयै लाइमोनफ्रा भबिष्यतनि थाखाय थांनानै थानांगौनि थाखाय जायफ्रा साख्रि मोननांगौनि जग्य दङ, बिथांमोना साख्रिखौ मोजाङै इन्टारभिउ होनानै मोनगोन, फैसा गरसेबो होनांनाय नङा आरो जायफ्रा साख्रि मोनजोबनाय नङा, साख्रि मोनजोबि बे लाइमोनफोरखौ जोङो फार्मिं सेक्टराव खामानि मावनो थाखाय जोङो मोनसे डाइरेक्सन जों होगोन, कचिं केम्प जों खुलिगोन आरो गासैखौबो इयुनाव थांनानै थानांगौनि थाखाय गावखौनो फिट खालामनो थाखाय जायफोर बिथिंफोरखौ जोंनो गोनां दङ, बेखौ जों लाइमोनफोरनि थाखाय जों थिग खालामनानै होगोन। गतिके गासै रायजो राजा, लाइमोन, बोराय बुरै दिनैहाय जायफ्रा भट होनो हागोन, बिथांमोनखौ जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय खावलायो जे जाहाथे बयबो एइबार बिपिएफ दोलोखौ जिहेतु जों 15 बोसोर अनखांबाय, एबार आरो अनबावनायनि बाथ्रा गैया। बिथांमोना रायजो राजानि लुबैनायनि उल्थायै खारबाय। गतिके जों इउपिपिएल हान्जाया जिहेतु जों भबिष्यतखौ लानानै खामानि मावनो नागिरदों, दिनैहाय बड' एकर्ड खालामग्रा, बिटिआर एकर्डखौ खालामग्रा प्रमद बर' बिथाङाबो इउपिपिएलआव दैदेनफैबाय, गबिन्द बसुमतारी बिथाङाबो इउपिपिएलआव फैबाय, रन्जित बसुमतारीयाबो इउपिपिएलआव फैबाय।
जायफ्रा एकर्ड खालामदों गथ'खौ जन्म होनानै जोथोन लानांगौनि दायित्वखौ बुजिनानै दिनै UPPL हान्जायाव फैनानै खामानिखौ मावफैगासिनो दङ आरो बेयावसो जोंनि हारिनि गासै जाथि जनगोष्ठीनि भबिष्यतआ दङ आरो बेखौ थिग खालामनो थाखायनो जों एबार बिसायख'थिनि गेजेरजों गणतान्त्रिक भाबै BPFखौ जोङो होखारनानै UPPL दलनि जे सरकार बे दानायाव जाहाथे मदद खालामो आं बेखौ UPPL दलनिफ्राय आङो हांख्रायनाय जाबाय। 7 अक्ट'आव बाक्सा आरो उदालगुरियाव गिबि खेब बिसायख'थि जागोन आरो बाक्सायाव 11टा सिट दङ, उदालगुरियाव 10टा सिट दङ, गासै 21टा सिट जागोन आरो जों आसा थिदों आरो जों बेखौ कनफार्म दिनैनि तारिखाव जों कनफार्म जे जोङो बाक्सायाव 11टा आरो उदालगुरियाव 10टा गासै बे 21टानि गेजेरावहाय जोङो 15टा सिटखौ जोङो मोनगोन। बे दिनैसिम जोङो खाथां जानानै दङ आरो चिराङाव 10 तारिख आरो 10 तारिखाव चिरां आरो क'क्राझाराव जितु बिसायख'थिया जागोन। चिरां जिल्लायाव 7टा दङ आरो क'क्राझाराव 12टा दङ आरो जोङो UPPL हान्जा हिसाबै चिराङाव जों 7टायावबो देरहागोन आरो क'क्राझाराव जोङो 9टा देरहागोन, गासै जोङो 16टा देरहागोन। जों गासै 30टानिबो बारा मोनब्रै जिल्लायाव 40टा समस्तियाव जों 30टानिबो बारा जों सिट लानानै जों सरकारखौ जोङो दागोन। चन्दन ब्रह्मआ बयनिख्रुइबो दिनैनि तारिखाव BTC ओनसोलनि राजनितिकआव बे नंखाय बाथ्रा बुंग्रा मानसि। गावनो आसाम गभर्नमेन्टनि मन्थ्रि, BJPजों लोगो जानानै मन्थ्रि जानानै दं। दा अब्लाबो रायजो राजाफोरखौ बिथांमोना थगायनानै भट आदाय खालामनायनि थांखियै दिनै UPPLखौ BJPजों लोगो दं होननानै बुंनो नागिरदों। खारना बेनो बिथांमोना बिखेक मोनसे जातिनिफ्राय भट आदाय खालामनायनि टारगेट खालामदों। बेजोंबो हानाय नङा। हाजाखि जेखि थगाया एबार खुनु रायजो राजाफ्रा बेबायदि थगायनायजों खारफानाय नङा। खारन 15 बोसोराव BPF दला जि थगायबोबाय बे बाथ्राखौ रायजोफ्रा दिनै मोजाङै बुजिबाय आरो सोलायनो थाखाय बयबो दिनैहाय जावरिखांदों। गतिके BPF दोलोआ हाग्रामा महिलारि बिथां चन्दन ब्रह्म बिथांमोना जिखि बुङा मानो फाव फान्दायनानै जिखि थगायनो नाजाया मानो बेखौनो दिन जाफुंनाय नङा। UPPL दोलोआवनो रायजो राजाफ्रा भट होगोन।